Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दिनै नोंसोरनो मोनसे मोजां भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा फिल्मनि रिभिउ लानानै फैदों। लोगोफोर आं मैयायो फिल्मखौ नायहैनायमोन। लोगोफोर फिल्मखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों। साउथ इन्डियाननि रमान्टिक फिल्म बायदि नांलायदों। फिल्मा लव स्टोरी सासे सिंगारनि लव स्टोरी जेनेखि गोसथोनायखौ रं नाम्बाराव लोगो मोनो बिनिनो काहानि। नोंथांमोनहाबो जुदि नायनो माब्लाबाफोर चान्स मोनोबा नायबानो जाबाय। जोबोद मोजां फिल्मा। नोंथांमोननो आङो दायो माखासे क्लिप्सनि मददजों फिल्मखौ सर्टलियैबाबो आङो खोन्थालांनो नाजानोसै स्टोरी। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो। बिदिबा नायनोसै लोगोफोर। लोगोफोर फिल्मनि स्टार्टिंआ नैबेबायदि जाहैबाय। नोंथांमोनहा नायदो एक्टरनि एन्ट्रि। नै जोंहा एक्ट्रेसनि एन्ट्रि। दायो नै लोगोफोर जोंहा विलेननि एन्ट्रि। रमान्टिक फिल्माव विलेन गैयाबाबोथ' इन्टारेस्टिं जाया नालाय। विलेन नायदो। विलेननि माखासे क्यारेक्टारबो खिथानोसै। विलेनाबो डान्सार। बेबो डान्सनि प्रेक्टिस खालामो। डान्सनि प्रेक्टिसखौ बिसोरो एक्टरमोनहा जेराव सिंगिंनि प्रेक्टिस खालामो बेवहायनो प्रेक्टिस खालामो। बिसोर पार्टि मोननैनि गेजेराव गावबा गावनि रोंगौथिखौ लानानै चेलेन्ज जायो। बे चेलेन्जआव विलेना जेननांगौ जायो। चेलेन्जआव जेननायनि थाखायनो बे जेनाखि दाकुआ एक्टरखौ बोरै फेजेननो हागोन बेखौ लानानै मोनसे एगेन्स्ट सोमजिखाङो। नोंथांमोना नायदो। दायो नै लोगोफोर एक्ट्रेसनि फार्स्ट रं नाम्बार। जाबाय। लोगोफोर रं नाम्बारा ओरैबायदि जाहैबाय। एक्ट्रेसा सासे बिदा दंमोन जाहैबाय। बे बिदाया जेनेबा डिफेन्सआव साख्रि मावोमोन। बे बिदाखौ दा बिदाया गोमानानै दङ। दा बेखौनो गोसोखांनानै जायखिजाया नाम्बार डायल खालामो। बे डायल खालामनायाव बे एक्टरनाव कलआ नाङो। नोंथांमोना नायदो। एक्टरा एक्ट्रेसनि कलखौ एन्सार खालामनो हाया।
जिहेतु बिथाङा बिजि थायो गावनि मिउजिक क्लासाव। दा न'आव थांनानै बिस्रानि जिहेतु बिफायासो बिनि कलखौ एन्सार खालामनो हायो। थ' एन्सार खालामनायनि उनाव सिख्ला होननानै मिथियो। एक्ट्रेसा जिहेतु बिदा साननानै कल हरदोंमोन, बिदा नङा, बिनि थाखाय गोबां दुखु मोनो, दुखु फोरमायो। जायखौ बिदा साननानै कल हरदोंमोन, बिथाङा बिदा नङा सोरबा गुबुनसो, बेखौ मिथिनानै गोबां दुखु जायो। दुखु जानानै बिथाङा नङा होनना मिथिनानै कलखौ दानहरफिनो आरो दानहरफिननायनि उनाव साननैसो उनाव आरो कल हरफिनो बिथाङा सरि होननानै बुंहरनो थाखाय। ओमफ्राय सरि होननानै बुंहरनायाव बिथाङा गावनि बिदानि रियेल काहानिखौ खिथायो, मा जानाय, मा जि गोमानाय, बेफोरखौ खिथानानै एक्टराबो गोसोआव दुखु मोनफायो। बेबायदिनो बिसोरनि लाभ स्ट'रिया स्टार्ट जायो लोगोफोर। फनावनो रायलायो, बिसोरो लोगो हमलायफेराखै। दा सानैनि गेजेराव मोजां मोनलायनायखौ सानसेखालि फनाव फोरमायलायो। बिदिनो एक्ट्रेसाबो मेथाइ खननो मोजां मोनो। दा माखासे जाहोननि थाखाय बिथाङा खननायखौ दोनथ'नांगौ जाहैदों। ओमफ्राय सानसेखालि एक्ट्रेसा एक्टरनो मोनसे गितबो लिरनानै हरो। बे गितखौबो मबाइलावनो खनो। दा नै दाकुआ जिहेतु कम्पिटिसनाव जेननानै बेजों चेलेन्ज लाफिननो थाखाय लासिं फोनांनो थाखाय मोनसे बुद्धि लायो। ओरैनो लोगो जोफ्लानाय बायदि जानानै एक्टरखौ मोनसे ब्लेकमेल खालामो। ब्लेकमेलाव ओरैबायदि जायो जाहैबाय, एक्टरखौ माने बिसनि मुलि गोदोनायाव थुनानै होयो लोगो जाफ्लानानै। दा बेयाव एक्टरा लामायावनो गोलैनानै थायो। दा लामायाव गोलैना थानायाव बिथांमोनहा बेखौ
दिखांना लाङो दिखांना लांनानै सोरबा सिनाय मोनै सिख्लाजों माने सोमोन्दो थानाय मोनसे MMS क्लिप बानायो बेखौ बिथांमोनहा गोसारला होयो रायजोफोरनि गेजेराव